फुल एंड फाइनाल कन्फ्रेन्सिभ सल्यूशन नङा होमब्ला गोरोबथा बिटिआरनि जेनाखि गोरोबथा नङा होमब्ला जेब्लानाखि बै समाव गोरोबथा खालामदोंमोन बिथांमोना माने बे गोरोबथायानो बर' जाथिनि थाखाय थोबाय होननानै दिनै बुंदोंमोन नङा होमब्ला आरो माने फिन आरोबाव माने बड'लेण्ड माने सोमावसारनो गोनां गैला बा सोमावसारला होननानै बिथांमोना सारान्डार लाबोदोंमोन ना दिनै फैयै फैयै बे 4 बोसोराव बिथांमोना मानो आन्दोलन खालामनो गोनां जागोन होननानै बाथ्राखौ दिनै बुंनो गोनां जालायखो नङा होमबा रायजोफोर लाजिनांथाव दिनै बिथांमोननि गेजेराव बिराद गोरों मानसि दं होनो साननो हानाय बिराद मेलेमजिबि मानसिफोर दं होनना बुंदों आरो बिथांमोना गावसोर माने बिराद दुगानानै लायो नङा होमब्ला नाथाय दिनै इसिबां गोरों मानसिनि जेनाखि गोरोबथा बे फाइनाल एंड कन्फ्रेन्सिभ सल्यूशन गोरोबथा नङा होमब्ला बिटिआर गोरोबथा दिनै बे गोरोबथाया माने भेलुलेस गोरोबथा जाखो बेलाय रायजोफोर नङा होमबा साननो गोनां दा दिनैनि समाव जेनाखि गोरोबथा नङा होमब्ला बे गोरोबथाया मानि गोरोबथा होनदोंमोन माने मेलेम गोनां मेलेमजिबिफोरनि गोरोबथा होनदोंमोन ना लोगोफोर आरो रायजोफोर दिनै मेलेमजिबिफोरनि गोरोबथाया मानो बिदि जाखो बेखौसो सिन्था खालामनांगोन दिनै मेलेमजिबि मेलेम गोनां बिराद गिदिर टेलेन्टेड मानसिफोरनि जेनाखि गोरोबथा बे गोरोबथाया दिनै मानो दाउदै गलानि समान गोरोबथाखौ लानानै दिनै मानो बिटिसिआव थरलं थफं जानो गोनां जाखो आं बेखौसो बुंबाय दिनै दा दिनै दिपेन बर' बिथां आबसुनि प्रेसिडेन्ट नङा होमब्ला दिनै बिथाङा माखौ लानानै मानि थाखाय दिनै सोमावसारफिननो गोनां जागोन होननानै मानि थाखाय बाथ्रा बुंनो गोनां जाखो बिदिबा रायजोफ्रा सिन्था खालामदो थारैनो दिनै आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा बै दफाफोरखौ दिनै बा बै दफाफोरनि सोमोन्दै फल' खालामनानै बिथाङा दिनै मोनबाय बिनिखायनो दिनै बिथाङा आन्दलन खालामफिननो गोनां जागोन होननानै बुंनो गोनां जाबाय नङा होमब्ला रायजोफ्रा सिन्था खालामनाया मोजां दिनै बिथांमोननि गेजेराव बा दिनै इउपिपिएल हान्जानि गेजेराव बिराद मेलेम गोनां मानसि दं बिथांमोननि गेजेराव गाइखेर लोंनानै आपेल आंगुर जानानै फिथाइ सामथाइ जानानैसो बिथांमोना ब्रेनखौ बानायो बिनि उनावसो मा खामानियाव बाहायनांगौ बै ब्रेनखौ बाहायो बिथांमोना नङा होमब्ला अब्लाबो दिनै इसिबां मानि खरसा गारनानै मेलेम बानायनाय बै बिथांमोननि ब्रेना दिनै मानो सौहायाखसै बिथांमोना बै दफायाव लिरनाय जेनाखि दफायाव लिरनायफोरखौ मानो फरायनानै मानो एग्रिमेन्टखौ लाबोनो रोंदा बेसो सोंनो गोनां खोथाया नङा होमब्ला दिनै बिथांमोना लाजिनांगौ दिनैनि दिनाव दिनै बिथांमोना इसिबां मेलेम बानायनानै जुदि फिथाइ सामथाइ जानानै गिहि माखन जानानै गाइखेर लोंनानै मेलेम बानायनायनि ब्रेना दिनै मानो बिदि जाखो बिदिब्ला बै समाव जेब्लानाखि महिलारि सारा बिटिसि लाबोदोंमोन गोरोबथा लाबोदोंमोन होमब्ला बै समावथ' जेनेबा नोंथांमोना बुङो बिपिएफ हान्जायाव मेलेम गोनां ब्रेन गोनां मानसि गैया आरो जौ जुवाजों गोदोनानै थाग्रा बुङो नोंथांमोना जौ लोंग्राफोरनि मेलेमजों ब्रेनजों नोंथांमोननि बे जौ लोङैनि ब्रेना मानो हादा गिहि माखन गाइखेर जानानै ब्रेन बानायनायफोरनि ब्रेना मानो दिनै सौहादा लाजिनांगौ दिनैनि दिनाव दा दिपेन बर'नि जे बाथ्रा नङा होमब्ला बैफोर बाथ्राफोरखौ जोङो साफ्रोमबो बर' रायजोफ्रा सिन्था खालामनांगौनि गोनांथि दं होननानै आं सानो बिथाङा माब्लाबा ओरैबायदि बाथ्रा बुङो प्रमद बर' बिथांनि जेनाखि बिटिआर सुक्तिया जोंनि समग्र बर' रायजोफोरनि गेजेराव माने गोजोन थासारि लाबोबाय आरो जेरैबो बिथिंनिफ्राय माने डेभेलप लाबोबाय होननानै बिथाङा मालाबा बुङो नङा होमबा ससियेल मिडियानि गेजेराव आरो माब्लाबा दिनैनि दिनाव बिथाङा मा बुङो बिटिआर दफानि गोरोबथाया जुदि मावफुंनाय जायाब्ला बिथाङा सोमावसारफिननो गोनां जागोन होननानै अनेक माने ससियेल मिडियानि गेजेराव बिथाङा बुंबोबाय रायजोफोर नङा होमब्ला नोंथांमोनाबो ससियेल मिडियायाव माने नोंथांमोनाबो माने इउटुब फेसबुकफ्राव नायो नुयो बिथांखौ नङा होमब्ला दिनै बिथाङा बै 4 बोसोरनिफ्राय लानानै दिनैसिम खमसे माने
सोमावसारनो गोनां जागोन होननानै दिनै खमसे बुंबोखो नङा होमबा? दिनै बिथांनि बुंनायफ्रा गासिबो आपडेटसो जायो आरो लोगोफोर नङा होमबा? लासिं सिं लाजिनांगौ दिनैनि दिनाव आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा बै समाव बुंदोंमोन एथ' मासनि गेजेराव माने बिटिआरनि दफाफ्रा इमप्लिमेन्ट खालामनाय जायाबा सोमावसारनो गोनां जागोन होनदोंमोन। खमसे बुंबोखो बै समनिफ्राय बिथाङा आरो दिनैजों खमसे जाखो। दिनैनि दिनाव ससियेल मिडिया जुगाव माने बै बुंनाय खोथाफ्रा माब्लाबाबो गोमानानै थाङा नङा होमब्ला? दिनैनि जेनाखि बाथ्रा नङा होमब्ला? दिपेन बर'नि जेनाखि बाथ्रा बैफोर बाथ्राफोरखौ नायोब्ला दिनै जोङो नुनो मोनो माने आबसुआ मोनसे पलिटिकेल हानजा आरो आबसुआ मोनसे पलिटिकेल हानजाखौ बेंनानै दोननो थाखायसो मोनसे आबसु आफाद होननानै जों बुंनो हागोन आरो लोगोफोर आरो रायजोफोर। दा मानि थाखाय आं बुंदों रायजोफोर? दा दिनै प्रमद बन्दु बिथांनि जेनाखि बिटिआर सरकार नङा होमब्ला? दिनै बै सरकारखौ हमथानानै लाखिनो थाखायसो बा बै सरकारखौ प्रटेक्सन होनो थाखायसो दिनै आबसुनि जोनोम होननांगोन जों नङा होमबा रायजोफोर? दिनैनि जेबायदि अबस्था दिनै बिथांमोनहा बिटिआर सरकारखौ गोबां बाख्नायो, नाथाय बिटिआरनि दफाजों जोंनि बर' रायजो राजानि फारसे मा मावनो हाखो जों बेखौसो सिन्था खालामनांगोन नङा होमब्ला? दिनै बुंनो थाङोब्ला जेनाखि बिटिआर बे बिटिआरआ जाहैबाय मोनसे बिनाशक कम्पानिसो नङा होमबा? दिनै बिथांमोना गुबुनजों माने लोगो जानानै सरकार दादोंमोन। गुबुनाथ' जोंनि नैबे जाथि नैबे एसटिफोरखौ नायनो हाखायाब्रा नङा होमब्ला? दिनैनि दिनाव बै बिथांमोना जोंनि बिटिसिखौदि माबायदि थेर बेथेर खालामनो नाजादों दिनै बिथांमोना बेफोरखौ नुनानैबाबो खोनानानैबाबो आरो गाव गावनो बुजिनो हानानैबो दिनै मानो बिथांमोना बैसोरजोंनो सिथाबनानै दिनै बर' रायजो राजाफोरखौ बा जोंनि बर' हारिखौ नासयनायाव मानो मदद होनो थांगासिनो दं बा मानो मदद होगासिनो दं दा बेसो लासिं सिं। दा बुंनो थाङोबा दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो सोंखारिनांगौ गोनां जायो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोरनि फारसे मोनदांजोबनाय आरो बुजिजोबनाय, जायनि थाखाय दिनै दिपेन बर' बिथाङा सम सम बुंनो गोनां जायो माने बिटिआर दफाफ्रा जुदि इमप्लिमेन्ट खालामनाय जायाबा सोमावसारनो गोनां जागोन होननानै बुंनो गोनां जायो आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा नङा होमब्ला? बिदिबा रायजो राजाफ्रा साननानै नायदो बिनि बिथोराव मा बाथ्रा हाबनानै दं। दा ओरैबायदि लासिं सिं आरो लाजिनांगौ होननानै आं सानो आरो दिनैनि दिनाव। दा बुंनो थाङोबा मोनसे कम्पानिखौ जोङो माने नोजोर होनो थाखाय नङा होमब्ला? माबा मोनसे खैफोदफोरनिफ्राय जेनेबा बासायनो थाखाय जों सिकिउरिटि गार्ड दोननाय जायो। थिग दिनैनि दिनाव जोङो नैबे जेनोखि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद दा जोङो बैफोर आफादखौबो जोङो दिनै बिदिसो नुयो आरो। दा दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि दिनाव बुंनो थाङोब्ला माने इउपिपिएलनि मोनसे सिकिउरिटि होननानैसो जों सानजायो आरो। जिहेथु दिनै बिथांमोननि जेनाखि मावनाय बै मावनाय भुलखौ नुबाबो बिथांमोना दिनै मा खालामो माने मदद होबाय थायो आरो। बिदिबा रायजो राजाफ्रा सिन्था खालामदो आरो साननानै नायदो रायजोफोर। दा दिपेन बर' बिथांनि माखासे राव नङा होमबा? दिनै बिटिसि एग्रिमेन्टनि गेजेरजों माखासे दफाफोरखौ महिलारि सारा मावफुंबाय होनना बुंदों नङा होमब्ला? बेथ' नंगौ मावफुंखानाय जोंना महिलारि सारा। दिनै बिटिसि सुक्तिनि उनाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेसेबां डेभेलप जायामोन बेखौ जोंनि बर' रायजो राजाफ्राबो नुयो। आरो बे बिटिसिआव बेसेबां जोंनि बर' आइजोआनो हक बर' सेंग्रा सिख्लायानो हक दिनै बेसेबां मानि साख्रि मोन्दों बेखौबो मिथिगौ नङा होमब्ला? आरो बेसेबां डेभेलप जादों बेसेबां बे बिटिसिआव मा खामानि मावदों जोंनि समग्र रायजो राजाफ्रा मिथिगौ। नाथाय दिनै नोंथांमोननि जे नैबे जेनाखि बिटिआर सान्थि सुक्ति बे बिटिआर सान्थि सुक्तिया जोंनि गेजेराव मा डेभेलप मावखो आरो जोंनि बर' जोहोलावजोफोरनो साबोसेनो साख्रि होनो हाखो नङा होमब्ला? जों बेखौसो नोजोर होनांगोन। दिनै नोंथांमोननि जेनाखि बिटिआर दफा सान्थि सुक्ति बे दफाफ्राथ' दिनैसिम लासिंसिं मोनसेबो इमप्लिमेन्ट जायाखैब्रा। बिदिब्ला सिन्था खालामदो रायजोफोर, दिनैसिम बिथांमोना जाय सरकारजोंनो थानानै दं नङा होमब्ला? बे सरकारजों थासेयावनो जुदि बिथांमोनहा
दिनैसिम गावसिनि मावफुंनायफोरखौ मावफुंनो हायाब्ला आरो जुदि गुबुन सरकारा जुदि फैनांगौब्ला बिथांमोनहा मा मावबावनो रायजो राजाफोर नङा होमब्ला दिनै सेन्ट्रेलावबो दिनै बिजेपियानो दं स्टेटआवबो दिनै बिजेपियानो दं बिटिसिआव दिनै मा दङ इउपिपिएल स्टेट एलायन्स नङा होमबा सरकार बिदिब्ला दिनै गावसिनि सरकारावनो बिथांमोना मोनसेबो खामानिखौ मावफुंनो हायाब्ला जोंनि बर' रायजो राजाफ्रा माखौ आसा खालामनानै माखौ फोथायबावनांगौ नङा होमब्ला रायजोफोर बेखौसो जों साननो गोनां दिनै बिथांमोना गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंदों नाथाय मोनसेबो खामानियाव गैया दिनै बिथांमोना मा खामानि मावखो जों बेखौसो सिन्था खालामनांगोन साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दा बिथांमोननि जेनाखि मावनाय बेफोरो दिनै बिराद साननो गोनां दिनै बिथांमोना जेब्लानाखि गावसिनि बुंनाय बाथ्रानि बै दिनफोरा सौफैयो अब्ला बिथांमोना दिनै आन्दलन खालामनायनि बाथ्राखौ लाबोयो दिनै बै समाव सेपारेट स्टेटनि थाखाय जोंनि समग्र बर' रायजो राजाफ्रा नांदोंमोन जिउ होदोंमोन नङा होमब्ला नाथाय दिनै फाइनालि मा जाखो दिनै फुल एन्ड फाइनाल कनफ्रेन्सिभ सलिउसना बे गोरोबथाया जोंनि बर' जाथिनि थाखाय मा मावखो बर' जाथिखौ फोजौनायनि खामानि मावखो ना बर' जाथिखौ नासयनायनि खामानि मावखो आं दिनै बेखौसो सोंनो गोसो जादों रायजो राजाफोरनाव आरो दिपेन बर' बिथांनाव आरो दा बेखौनो सिन्था खालाम रायजोफ्रा थ' लोगोफोर गोबां बाथ्रा सावरायबाय नङा होमब्ला दा दिनैनि दिनाव बांद्राय बाथ्रा बुंनो सानाखै आङो माने माखासेखिनि बाथ्राफोरखौ बुंनो सानबाबो माने ब्रेकेटाव दोननांगौ जायो नङा होमब्ला लोगोफोर दा जिखुनु हक दिनै खाम्फा बरगयारी सारखौ लानानैबो आं फंनैसोल' बाथ्रा बुंगोन नाथाय आङो दिनै खाम्फा बरगयारी सारखौ माने सोंखारिनायाव गैया आरो सोंखारियाखै नङा होमब्ला दा गोबां माने इउपिपिएल सापर्टार बिथांमोना होनो आरो खाम्फा बरगयारी बिथाङा फामि बिबाराव थांबायनो बिपिएफआ मा जानांगौ जाखो होननानै बिराद जावले फावले कमेन्ट्स खालामलाबायो आरो आंनाव दा आङो दिनै बिनि सोंनायनि फिननायखौ फंनै फंथामजोंनो फोजोबगोन आरो दिनै सिन्था खालामदो जेब्लानाखि चन्दन ब्रह्म बिथाङा बिपिएफआव दंमोन नङा होमब्ला बिथांखौ गिलु फालु सनमान होदोंमोन नङा होमब्ला बिपिएफनि बेनाराव नाथाय दिनै बिथाङा बै इउपिपिएलआव थांनानै बा इउपिपिएलनि बेनाराव दिनै बिथाङा माबायदि सनमान मोनखो आरो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय गोबां मानि खामानि मावनांगौ होननानै आसा खालामनानै इउपिपिएलआव थांदोंमोन नङा होमब्ला बिथाङा दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय बै इउपिपिएलआव थांनानै मा मोजां खामानि मावखो नङा होमब्ला बेखौसो सिन्था खालामनांगौ रायजोफोरजों आरो बिथां थांनायाव जे बिपिएफ दोलोआ माबा मोनसे खहा जादों बे नङा बिपिएफ दोलोआ माब्लाबाबो बे थांनायाव खहा जायाखै जिहेतु बे थांनायनि उनाव बिपिएफ दोलोआ स्ट्रंसिन जादों गोहो गोरासिन जादों जिहेतु बिथांखौ गिलु फालु एग्रे बेग्रे मानसिफ्रा माने दुखु मोननाय गाज्रि मोननाय दंमोन दा बै दुखु मोनग्रा मानसिफ्रा बै थानाय समाव बिपिएफ हान्जाखौ नागारनानै गुबुनाव थांदोंमोन आरो जेब्लानाखि बै बिथाङा माने बै इउपिपिएलआव थांदों अब्ला बैखौ गाज्रि मोनग्रा मानसिया दिनै माने बिपिएफआव लोब लोब फैनानै जइन जाफैदों आरो थिग बिदिनो दिनैहाय सोरबा सासे लिडारा जुदि थाङोब्ला माने बै दोलोआ खहा जानांगौनि जेबो प्रश्न गैया जिहेतु माने प्लास पइन्टसो जायो रायजोफोर जिहेतु बिथांमोना मोजां खामानि मावोब्ला माने मोजां जागौमोन नङा होमब्ला दा नेक्स्टआव फैदो नङा होमबा बिस्वजित दैमारि बिथाङा बिपिएफनि बेनाराव बिथाङाबो गिलु फालु नाम जादोंमोन नङा होमब्ला सनमान होदोंमोन नाथाय बै फामि बिबाराव थांनानै बिथाङा मा मावहैखो जोंनि हारिनि थाखाय मावथों मोजां मावनो हायोबाथ' नङा होमब्ला दा आङो बेखौनो बुंबाय बै बिस्वजित दैमारि सारा जे बै जायगायाव थांदों होमबा बिपिएफ दोला माबा मोनसे खहा जादों नामा जाया जिन्दगियावबो माब्लाबाबो जायखि लिडारा थाङा मानो माने बिपिएफ दोला माब्लाबाबो लोरबां जाया आरो नैबे दानि खेथ्र खाम्फा बरगयारी सार बिथाङा जुदि गमामायैनो जुदि फामि बिबाराव थाङोब्ला माने बिथांनि थाखायबो जोंनि बिपिएफ दोला खुनु माने खहा जाया आरो किन्तु आं सानो बिथाङा बे खामानिखौ माब्लाबाबो मावनाय नङा जिहेतु बिथाङा बे बिपिएफ दोलो आरो बे बिटिसिखौ जोनोम होग्रा मानसि नङा होमब्ला दा बिनिखायनो बिथाङा बे भुलखौ मावनाय नङा होननानै आं सानो
दा दिनैनि दिनाव बिथांमोनहा गोबां माने दुगा दुगा बाथ्रा बुङो हनै उमुगा उमुगाव थांबाय उमुगा उमुगाव थांबाय माने BPF आ लांदां जानो थांगासिनो दं होनलाबायो लाब गैया BPF दोलोआ माखासे गाज्रि नेताफोर थांनाय माने BPF दोलोआ प्लास पइन्ट बेखौ हले गोसोआव ला दिनै सिन्था खालामदो दिनै UPPL दोलोनि मानसिया मानो BJP आव थांजोबनो गोनां जाखो बेखौसो सिन्था खालामनांगोन मेन पइन्टआ जिहेतु दिनै बिथांमोनहा नोंथांमोनखौ गाज्रि मोनबाय माने बिथांमोना दिनै BPF दोलोआव फैनो हाला जिहेतु BPF दोलोजों बिथांमोना अनेक माने गाज्रि खोथा बुंलायनाय दं नालाय बेखौ लाजिनानै दिनै बिथांमोना ओरै जाया बै फामि बिबारावनो थांनो गोनां जादों दा फाइनाल पइन्टआ बिसोर रायजोफोर दा गोबां बाथ्रा सावरायबाय आरो गोरोन्थिफोर जायोबा निमाहा होदो दिनै बेयावनो दोनथ'बाय लोगोफोर आरो रायजो राजाफोर थेंक